मोनसे गिदिर खौरां भारतारि बोथोर बिगियाना महाराष्ट्रनि गोबां नोगोरफ्राव रेड एलार्ट फोसावदों। गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव महाराष्ट्रनि गोबां नोगोरफ्राव दैबानानि साग्लोबनाय। नंगौ, थांनाय समनिफ्रायनो थाद'नाय गैयालासे रोजा अखा हाबाय थानाया महाराष्ट्रनि गोबां नोगोरफ्राव दैबाना साग्लोबनाय। महाराष्ट्रनि मुम्बाइ, पुणे, ठाणे, पालघर आरो गुबुन गोबां नोगोरफ्राव दैबानाजों गोबां न'-बां आरो लामाफ्रा लोमसावजोबनायनि जाहोनाव हान्थामेला आरो फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। जेरावबो जेरैबो दै लोमसावनायनि जाहोनाव पुणेयाव 3 सुबुंफ्रा लामाजों थाबायलांबाय थानायाव मोब्लिब बोगथाबनायजों जिउ गोमायो, जायनि जाहोनाव सुबुंफोरखौ रैखाथि होनाय हाबाफारिखौ गोख्रों खालामनो थाखाय रौनिया हान्जाखौ लिंहरनाय जादों। रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव महाराष्ट्रनि खाथि-खालानि नोगोरफ्राव गिख्रंथाव दैबाना जादों। थारैनो गोबां अखा हानायनि जाहोनाव महाराष्ट्रनि गोबां नोगोरफ्राव फरायसालि, हान्थामेला, ट्रेन आरो बिरखंफोरखौ बन्द खालामदों। गोजोनथाव खौरां, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% ल'न, फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000389187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।